नोंथाङा गुबुन रायजोनिफ्राय फैनाय सालानि ना जायो नामा? जायोब्ला बे खौरांखौ नायनायनिफ्राय सांग्रां जा। बायजोनि गोबां रायजोनिफ्राय फैनाय सालानि नायाव गिलु-बालु फर्मेलिन मोननो हादों। सांग्रां जादो बे खेबनिफ्राय सालानि ना जानायनिफ्राय। बे समाव सालानि ना जाग्राफोरनि थाखाय मोनसे मिथिनो गोनां खौरां लानानै फैदों। नोंथाङा सालानि ना जानो मोजां मोनो नामा? जुदि जानो मोजां मोनो अब्ला बे समनिफ्रायनो सांग्रां जा। सालानि एबा बाहेरानि ना जाग्राफोरनि थाखाय बे समाव मोनसे मिथिनो गोनां खौरां। बाहेरानिफ्राय आसाम फारसे लाबोनाय नायाव गोबां बिबांनि फर्मेलिन मोननाय जादों। गुबुन रायजोनिफ्राय आसाम फारसे लाबोनाय नाफोराव टेस्ट खालामनानै 15% बांसिन फर्मेलिन मोनदों, जायनाखि सुबुं माहारिनि थाखाय खैफोद गोनां एबा बिस गोनां। नगाव जिल्लानि मोनसे ना फानग्रा हाथायाव बाहेरानिफ्राय लाबोनाय नाफोरनि टेस्ट खालामनानै 15% बांसिन फर्मेलिन मोननाय जादों। मिथिनाय बादिब्ला गोथै जिबिफोरनि देहाखौ थाजायै लाखिनानै दोननो थाखाय फर्मेलिन बाहायनाय जायो, नाथाय बांद्राय फर्मेलिन बाहायनाया सुबुं माहारिनि थाखाय खैफोद गोनां। नावगं कलेजनि बाय'ल'जि बिफाननि मोनसे हान्जानि नायबिजिरनायजों बाहेरानिफ्राय रायजोनि फारसे ना लाबोनायाव गोबां बिबांनि फर्मेलिन मोननाया सोराङाव फैदों। মাছ, ভকুৱা মাছ, কচ মাছ আৰু ৰূপচন্দা বুলি যিটো কয় সেই মাছকেইটাতে আমি প্ৰধানতঃ ফৰ্মেলডিহাইড পাইছোঁ। এৰাউণ্ড 40% মাছত আমি ফৰ্মেলডিহাইড পাইছোঁ। এইটো কেঞ্চাৰ কৰ্কট ৰোগৰ কথা আহিছে। কৰ্কট ৰোগৰ লগতে আমি হয়তো আমাৰ যিটো স্নায়ুজনিত তেনেকুৱা ধৰণৰ বিভিন্ন বেমাৰো হ'ব পাৰে। গতিকে আমি সদ্যহতে আমি সকলোৱে জানো যে এইটো কাৰ্চিনোজেনিক হয়। ফৰ্মেলিনৰ কথাটো যিহেতু ফৰ্মেলিন আমি বেছি শতাংশ পাইছোঁ, তাৰ বাদেও আমি আৰ্ছেনিক বা কেডমিয়াম এইবিলাকৰ পৰীক্ষাও কৰিছিলোঁ, সেইবিলাকো আমাৰ কিছু পৰিমাণে আছে। কিন্তু ফৰ্মেলিন যে 15%লৈকে পাইছোঁ, সেইটো সঁচাকৈ চিন্তনীয় বিষয়।